हेलो सोरां आब' थेंक इउ सो माच लाइक दान नाथाय आं ओरैनो जास्ट 2 मिनिटल' आरोना एलबि आंना मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंना दालिसोमोन ओमफ्राय आलुजों केरेला भाजा बारा एलबि होआलै आंबो ओमफ्राय जोंना जुदावा फैदों हेल' ब्र मा ओंख्रि जाखो होनदों दालिसोमोन ओमफ्राय दालिमोन आरोना ओमफ्राय माबा केरेलाजों आलु भाजा आरोना गरमथारलै नै जेबो गस्ला गानाखै आं गरमखायनो ओमफ्राय जोंना सिनायथिया मा ओंख्रि जाखो होनदों बेनो केरेला आलु भाजा दालि ओंख्रि ओमफ्राय सिनायथिया राजा नांदों आरोना बेनिफ्राय बिरि लाबारा हेल' ब्र नो हेल' मा खालामदों ब्र नै उन्दुना दं आरोना ब्र मा खालामनो उन्दुना दं आरोना नै ओमफ्राय जोदावआ होनदों अ नामदों आरोना ओं ब्र ओमफ्राय बिरि लाबारा मा होनदों 10 मिलियन लाइक दा होनदों थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना सोरां आब' एसटि 200 सुपार साट हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच हरबाय आगैनो अके थेंक इउ स' माच रोजा रोजा साबायखर आब' ओमफ्राय सोरां आब' मा ओंख्रि जानायमोन नोंसा ओमफ्राय सिनायथिया मा होनदों बुरजा जादों दा ओंखामखौ होनदों बारा बुरजा जानो हायाखैलै दिनै टेनसनजोंनो ओंखामखौनो जोदावा मा होनदों सिनायथि हाय नामदों आरोना ओमफ्राय एमबि बड'आ मा होनदों हाय नामदों एमबि बड' हाय हेल' सोरां आब' रोजा रोजा साबायखर दै थेंक इउ स' माच दसे होसाबलाबायनोसै ओमफ्राय मा होनना बुंखो जोंना मा जोदाव होनना बुंदों आरोना ओमफ्राय सोरां आब' होनदों आयु एमबि बड' सना मा खबर होनना बुंदों बिरि लाबारा मा होनदों बबेनि जाखो ब्र आं उदालगुरिनि ब्र सिनायथिया मा होनदों मा जोदाव होनना बुंदों एमबिया मा होनखो मा खबर होनना बुंदों एमबि सोरखौ सोंखो खबरा आंखौ नामा आंनि खबराथ' बिदिनो आरोना ओमफ्राय सिनायथिया मा होनदों सिरि दाना आंनि भिडिअखौ नाय जोदाव होनना बुंदों सोराङा मा होनदों बिरु आगै मा खालामदों होनना बुंदों बिएमआ मा होनदों मोजां आब' होनदों जोदावा मा होनदों एमबि बड' हेलौ साब खालामदो आंखौबो होनना बुंदों बिएमआ होनदों नोंखौ होनना बुंदों जोदावा लाभ इउ होनना बुंदों अ दे एमबि बड' सना होनना बुंदों जोंना मार गरम आरो नै मार गरम गस्लाखौनो लानोसो गोनां जायो बिराद गरम ना फांखाफ्रानो खामानि होआखैलै बे साननैसो फाग्लासो जागोन ओमफ्राय जोंना मा होनो गोसो दामगौमोन जोदाव आंखौ खालाम नामदों सोराङा मा ओंख्रि जाखो नोंहा नामदों आरोना सनजित सना आंनि ओंख्रिया दालि ओंख्रि ओमफ्राय दालि ओंख्रि आरोना आंना ओंख्रिया दालि ओंख्रि ओमफ्राय आलुजों मा होनना बुंगोन केरेला भाजा ओमफ्राय सोरां होनदों जोदाव आगै भिडिअ नायनानै होदो दे होनना बुंदों बिरि लाबारा मा होनदों ब्र'नि एलबिआव जाय लाइक कमेन्ट खालामाखै गासैबो खालामाखै गावसिला बायना होदो अके थेंक इउ स' माच बिरि लाबार बुंनायनि थाखाय नै रावबो आंनाव माने मिसाखालाय मा होनो मैया एलबि होदोंमोन आरोना आङो मैया रावबो फैयाखै सासे फैयाखै 5 मिनिट ओरैनो हारसिं थादों आङो ओमफ्राय दहायबो एलबि होदोंमोन आरोना आङो 5 मिनिट एलबि होदों आरोना आङो 6 मिनिट मैयाना दिनैना आं दहाय बेलासियाव 6 मिनिट एलबि होदों आरोना 6 मिनिट एलबियाव ना सासे मानसि फैयाखै आरोना ओमफ्राय सोराङा मा होनदों दारिया दारि सिननो टाइम मोनाखैलै बेनिफ्राय सिनायथिया मा होनो सनजित नों रायलायनायखौ जा मोजां खोनायो आं आगै नामदों अके थेंक इउ स' माच माबोरै मोजां खोनालायखो सोराङा होनदों रबटनि बायदि एमबिया मा होनदों दे आंखौबो सापर्ट खालामदो लोगोफोरनो एमबि नोंजोंथ' आं लोगोखाना आं
सापर्ट खालामखायो टेनसन लानो नाङा ओमफ्राय नै खानायखौ सिनायाखै खानायाबो गोलाव जाबाय आरोना खानाय सिलायनोसै आंना ओमफ्राय आसोला जा हिनसाम खानादो हिनसाम नङा अबाव हिनसामसो लायनांगौ ओमफ्राय सोराङा मा होनदों नटिफिकेसन फैयाखै होनना बुंदों आरोना मिथियालै मानो नटिफिकेसन थाङाखैरे आंबो ना थांदों ना थाङाखै मिथिया आरोना माबोरै जाखोथाय माबा बोरैबा जालाजोब्बाय ओमफ्राय जोदावा मा होनदों जागोन सोरां सना होनदों सोराङा मा होनदों आंहा सर्ट भिडिअ'आव कमेन्ट हरबाबो थाङाखै दे होनना बुंदों मानो बायदि जादोंबा बेनिफ्राय जोंना सोराङा मा होनदों नटिफिकेसन फैबाथ' मानसि जायो ओं मिथिया माबा जादोंथाय बे जोंनाव मैयाबो थाङाखै दिनैबो ओमफ्राय दायो आङो बिदि मानसि फैगोनखौ आसा खालामाखैमोन आरोना ओमफ्राय बोरै फैखो हमनो हायासै आरोना आङो बिदि जागोन सानथाराखैमोन आरोना आङो ओंखायनो 5 मिनिटल' होनना बुंदोंमोन आं एलबिखौ सोमखोरा मा होनदों हेल' ब्र बोरै खबरानो ब्र खबराथ' मोजाङानो ओमफ्राय बिराद गरम आरोना नै फांखा फिदिंगासिनो मा खालामनो सोराङा अके जोदाव आगै होनना बुंदों सिनायथिया मा होनदों आंनिखौबो नाय दै आगै होनना बुंदों अके नायखायो आङो सिनायथि नोंनिखौल' नायखायो आङो बिदि लाबारा मा होनदों आसोलनि दारिखौ मावजिनि बायदिसो नुलाय लांबाय आंना मावजिनि बायदि आरोना जाथि जाबाय दारिया माबोरैबा जाथि जागोनथाय मानसिफोरा कालार फोनदोंसो होनना बुङो ओमफ्राय दारिखौ बासिनो हाखाया ब्र दारिखौथ' बुहुत मानसिफोरा बुङोलै नै बेखौ सिनदो गोजौनिखौल' ला होनना बुङो ओमफ्राय आंथ' गाहायनिखौसो लानो गोसो नांगौबा गोजौनि खान्दा खालामना मा ओंख्रि जाखो आदा होनना बुंदों एमबि जोंना ओंख्रिया माबासोमोन दालिसोमोन ओमफ्राय आलुजों केरेला भाजा सोराङा मा होनदों बिरु आगै राइट ना मिनिबाय नै जोंना सोरां हाब'आ जोदाव मा होनदों जा गरम ना ब्र ओंलै बिराद गरम नै लान्सियासो दं आङो ओरैनो गस्लासो खोबना ओरैनो गस्ला खोबबाय आरोना नाबा गाज्रि नुगोन होननानै आरोना नै गाज्रिद्राय नुगोन नामा ओमफ्राय एमबिया मिनिबाय आरोना ओमफ्राय सोराङा जाबायबा फुरा बोरायबाय बोरायाखैलै बोरायलाबायनो जात गैया गोसो थोनायानो गैबावासो जोंना बिरि लाबारा मा होनखो बाजैयालाय ब्र देखायलायदो बाजै गैयालै ब्र हाबा जायाखै सिंगेलसो आङो एकदमबारे फुरि सिंगेल जगिता नार्जारि फैबाय जोंना आब'आ हेल' फंबाय होनना बुंदों हेल' आब' हेल' मा खबर जगिता आब' मा ओंख्रि जाखो सोमखोर बड' ब्लगआ मा बुंखो जोंना जोबोद गरम मार आदै ओंलै बिराद गरम मार फाग्लासो बोथोरफोरानो बोरैबा जालांजोब्बायलै गरमनिफ्राय गरम मानसिफोराबो जि गरम जागासिनो दंना बोथोराबो गरम होना होबाय बिरि लाबारा मिनिबाय आरोना सिनायथियाबो मिनिबाय मा बुंनो खम जारला जोदावा मा बुंखो गोजां बोथोरा मोजां ना गरम बोथोरा मोजां नोंनि थाखाय आंनि थाखायथ' गोजां बोथोरा मोजांलै मानो होनना बुङोब्ला एकदमबारे गानफब जोमफब बेरायनो आराम आरोना एकदम मिस्थ्रि बेलसा बुलाबायबाबो गोलोमदै ओंखारनो नागिराना बरियासो गोजां बोथोरा बरियालै एकदम माने नों दुगैनो बाबाथाय एकदमबारे बुट डाउन खालामला बायदो एसे गोलोमस्रोम मोनसिगोन आरामसे दुगैदो आरोना बिन्दास गरम बोथोरा आयौ दिनै रायजोनि खामानि हाग्रा दानाया सेस जाजोबखादों मानसिफोरा ओमफ्राय जोंना बिरि लाबारा मा होनखो आगै बिनि हाथाया बिरि सना होनना बुंदों आरोना बिरिया मा होनदों नायनायावथ' सिंगेल बायदि नुखायाखैनो सिंगेलब्रा सिंगेल एकदमबारे कसमलै सिंगेलसो आङो ओमफ्राय सिनायथिया मा होनदों आंनि बिनानावखौ नांगौ नामा आगै हरदो दे लानोसै आङो ओमफ्राय जोदावा होनना बुंदों फुजाया मा होनदों जोंना हेल' आगै नो लाइक होबाय दे अके थेंक इउ स' माच फुजा आब' लाइक होनायनि थाखाय जोदावा मा होनदों सिनायथि आंबो नांगौ होनना बुंदों आरोना फुरा सिंगेललै मिथिबायना फुरा सिंगेल रावबो नायसनलानो माथो बोरै जाखो जोदाव रावबो नायसनला सिनायथिया आंनो नांगौ होनना बुंदों आरोना सिनायथि आंनो नांगौ होनना बुंदों जोंना जोदावा फुजा बसुमतारी आब'आ मा होनखो मा ओंख्रि जाखो आगै होनदों ओंख्रिया जोंना केरेला आलु भाजासोमोन बेनिफ्राय केरेला आलु भाजा दालि ओंख्रि आरोना
ओमफ्राय सोर दङ दे कमेन्ट खालामना होदो एसे आं माने 5 मिनिटनिल'सो एलबि लाबोदोंमोन ओमफ्राय मानसिफोर फैनायखाय होसाबनोसै आरोना गरमलै बिरादनो गस्ला गाननो हायाखै नै गस्लाखौ होजारनासो लादों आङो बोरैबा गरमथार गस्लाया थानोनो हाया सिंगेल नङा बिदि नुयो सिंगेलै नै कसमसो नै खोमा खेबनांबाय आं सिंगेल ओमफ्राय फुजाया मा होनो गोथाव नामदार ना ओमफ्राय बिरि लाबारा नाहरबाय जोंनानै बिरि लाबार ब्र नों बहानिमोनब्रा ब्र खोन्थाहरदो दे उदालगुरिनि सोरबाफोर दं नामा लोगो हमनो हागौमोनलै भैरबकुन्द'आव ओमफ्राय सिनायथिया मा बुंखो आं सनजितसो हरगोन बिना दारिया मोजांथारनो दारियाना दारि गैयालै माथो रावबो नायसनलानो दारियाथ' नै गोजा गोजा जाबाय जानायालाय कालार फोनदों होनना बुङो आरोना मानसिफोरा आं दिखिया जुलिनि ब्र आदसा बिरि लाबारानो दिखिया जुलिनिसो आरोना आं दिखिया जुलियाव थाङोमोनलै आंहा दिखिया जुलि लावदांगि ना मायाव लोगो दं आरोना सासे जोंनि उदालगुरियावनो फरायोमोन मानसिया दायो एकदम बेंगालर ना माबासो खारना थाहैबाय आरोना नों सिनायगोन नामाथाय उज्जवललै नामा उज्जवल होनना बुङोमोन नामा ओमफ्राय बिरि लाबारा मिनिबाय ओमफ्राय नांबाय आरोना जोंना बिरि लाबारा फुजायाव फैदो ब्र अके ब्र फुजायाव थांगोन दुर्गा फुजा ना ब्र ओमफ्राय जोदावआ मा बुंखो फुजा आइ लाभ इउ नांबायलै नै फुजा आब' नोंखौ आइ लाभ होनो जोदावआ जोदाव ब्र मा खालामदों बोरै खबर सबरा खोन्थाहरदो दे जोदाव ब्र ओमफ्राय या होनबायलै खम जारला सयथिबो सिनायथिया मा होनदों जोदाव नो बिबोनांखौ हरनोसैनो आदसा अके जोदावनो बिबोनांखौ हरदो ओमफ्राय आंनो बिनानावखौ हरदो जाबाय दा ओमफ्राय जोदावआ मा होनदों मोजां ब्र खबरा नांदोंना अके खबराथ' मोजां जानांगौलै मोजां जानांगौ सोर दं दे कमेन्ट खालामना होदो लोगोफोर अननानै एसे दसे थासाबलाबायनोसै जोदाव ब्र मा ओंख्रि जानायमोन नोंसा ओमफ्राय जोंना बिरि लाबारा मा होनदों ब्र एसे सापर्ट खालामनो होदो ब्र एसे सापर्ट खालामनो होदो ब्र आंनि चेनेलखौबो होदों अके लोगोफोर जोंना नै बिरि लाबारजों एसे सापर्ट खालामलायदो लोगो जालायलायदो बिरि लाबारजों सोर लोगो गैया एसे लोगो जालायलायदो हर सिनायथि नांदों सिनायथियाबो नै जोंना बिरि लाबारजोंबो लोगो जादो बिरि लाबार ब्लुफोर नांगौ नामा ओमफ्राय जोंना बिरु सारनि आगेया लाइक दान 6 केजिनो थेंक इउ सो माच बिरु सार फुजाबो मा होनदों गरमखौनो बाथारबाय हाय कारेन्टबो थांबाय आदसा नैलै जोंना कारेन्टआ मैया खम डिस्टार्ब होदों कारेन्टआ थांलाय फांखानो ओमफ्राय जोंना वान्डारफुल गेमिंआ लाइक दानदों थेंक इउ सो माच ब्र ओमफ्राय बिरु सारा अन होनदों थेंक इउ सो माच बिरि लाबारजों लोगो जादो लोगोफोर सोर लोगो गैया या नांगौ नामदारा अके यो हानि सिं वान्डारफुल गेमिंआ मा होनदों मा ओंख्रि जाखो सन्जय ब्र होनदों ओंख्रिया जोंना दालिसोमोन आलुजों केरेला भाजा ओमफ्राय बिरु सारनि अन थेंक इउ सो माच फुजाया मा होनदों अन थेंक इउ सो माच गेबसना फैबाय आरोना नै गेबसन मा होनदों फुजा नामा बुले होनदोंना फुजा माम बुले होनदों आरोना बुले लाइक दान सन्जिब ब्र नाम अके थेंक इउ सो माच गेबसन ब्र आंनि एलबि स्ट्रिमाव नुजाफैनायनि थाखाय लाइक दान थेंक इउ सो माच बिरु सारा मा होनदों ओइ निउ फ्रेन्ड जयनिं मी उइथ मी बोलरा अके मा नाम मोनलाय बिरि लाबार नै जोंना बिरु सारजों लोगो जादों बिरु सारा लिंहरदों ब्लु नांगौबा बहा थांखो ओमफ्राय बिरु नेबुला गेब जिउ बोलरा हे वान्डारफुल गेमिंआ गोथाव जाबायमोन आदसा अके वान्डारफुल गेमिं नोंसालाय ओमफ्राय जोंना फ्लावारा माने दासो ओंखाम जाखांदों आंहा दादानो अके मा ओंख्रि जाखो फ्लावार माहिया मा होनदों दसेल' दे सार सन्जित लाइक दानदों आंबो दसेल'सो फैखादों एकदमबारे 5 मिनिटल'सोमोन आंना टारगेटआ ओमफ्राय सिनायथिया दे
आं थांबाय ना अके दे सिनायथि थेंक इउ स' माच रोजा रोजा साबायखर थाबाय गेबसना होनदों बिरु जिउ आंनि नाम बुंदों फ्लावारा लाइक दान्दा अके थेंक इउ स' माच बिरु नेबुला फ्लावार जि बोलराय माहिया मा होनदों मा खबर सन्जित सार खबरा मा बुंनो नै गोदाव सोराव दं आरो ना माहि ओमफ्राय बिरिलाबारा या नामदों फुजाया मा होनदों जोंना आब'आ हाबाब बबाय थांखोमाना थायो नोंलाय गेबसन नामदों बिरिया नारखुमाबाय बिरिलाबारा वान्डाफोर गिमादों माहि आब' मा ओंख्रि होनदों माहिया मा होनदों माथो मैगं जानाय सन्जित सार होनदों ओंख्रिया जोंना माबासोमोन दालि ओंख्रि बेनिफ्राय आलुजों केरेला भाजा ओमफ्राय थरथिंआ मा होनदों गुड मर्निं ब्र' व्हाट आर यू डुइं ब्र' थरथिं ब्र' इतना गरम है देखो क्या करेगा गरम है गरम अभी फैन ले रहा है थोड़ा सा एलबी कर रहा है गरम की वजह से सोने नहीं पाया इसलिए एलबी कर रहा है थोड़ा सा बिरु सार ने बोला लाइक फ्लाव दादा नों गेबसना फुजा लोगो जादे नामदों फ्लावारा मेक्सेला दोनबाय गेबसन होनना सोंदों वान्डाफोर गिमाया मा होनदों जोंना खुमब्रा नासो सन्जिनो बा मानसि गोथावलै ओमफ्राय गेबसना मा होनदों आं थैदोंमोन बे हि बाजैनो आं थैदोंमोन गेबसन ब्र' हामालै थैनो होननाय बुंनो जोदावा मा होनदों बे लाबार आंनाव कमेन्ट हरना दोनदों बिरि लाबार नै जोंना जोदावनावबो कमेन्ट हरनांगौनो फ्लावार गेबसना मा होनदों फ्लावार मेक्सेलना एमबि खत्तम नामदारना माइया मा होनदों जोंहा दालि आरो अमा बेदरसोमोन आगै वान्डा आगै नोंलाय मा मैगं जानाय होनदों बाबारे माहिमोना गरमावनो अमा बेदरबावसो मोनो सिनायथिया बाय सन्जित आगैनो अके थेंक इउ स' माच जोंना सिनायथि आब' रोजा रोजा साबायखर आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय जोंना फुजाया मा होनदों आब'आ बिदि थैया सोरबा एफा गोबाव नामदारना वान्डाफोर गिमाया होनदों जोंना खुमब्रा ना आब' माहि होनदों थरथिंआ मा होनना बुंदों सुइस दा अन एसि बोलरा अके ओमफ्राय थरथिं बोलो कैसे आपका हाल चाल बताओ गिबसना मा होनदों फुजा बुहि नामदारना बिरुने बोला थेंक इउ स' माच फुजाया मा होनदों आंजोंबो लोगो जादो लोगोफोर नामदों फुजाजोंबो लोगो जा एभरिवान गाइस बिरु सारनि फ्लावारा मा होनदों आयौ आं सोना हरगोनमोन ना बिदिबा मेक्सेलनो आं ओंखाम जाना मिथियासै गेबसन नामदारना बिरुआ थेंक इउ स' माच फुजाया मा होनदों नोंजोंलाय लोगोखाना गेबसन होनदों आंजोंलाय लोगोखाना नोंजोंलाय लोगोखा नामदारना गेबसन जोंना फुजा आब'आ बिरुने अनन बिरि लाब्रा या अके नामदारना ओमफ्राय माहिया होनदों बरिया गोथाव आगै वान्डा नामदारना माहिया बिराद गोथाव जायोलै माहिया बिरु सारनि थेंक इउ स' माच गेबसना मा होनदों दे फ्लावार नों मेक्सेलजों बा गोदै आंजोंबा गोखा नों नामदारना गेबसना गैलालै गेबसन आंबा रावबो गैया नै गोदाव सोराव ओमफ्राय जोंना वान्डाया मा होनदों थेंक इउ स' माच माहिया मा होनदों हाय बेरि आगै मा ओंख्रि नामदारना फ्लावारा मा होनदों आं थांबा दोनबाय मेक्सेला नामदारना फुजाया गेबसना मा होनदों लोगो गैया बुहि नामदारना वान्डाफोर गिमि गेबसना मा होनदों फुजा मेम नोंनि मिनिनायखौ बावनो हाला आं नामदारना ओमफ्राय जोदावा मा होनदों उन्दुनोसै बालायबाय आं गरमनि थाखायलै मा बुंबावनो बिराद गरम बिरुने थैंक यू सो मच बिरु सर आपका त्रिपुरा में मौसम कैसा है हम लोग का इधर बहुत गरम हो रहा है इधर हम लोग का आसाम में गेबसना नोंहासो फ्लावार नामदों वान्डाफोर गिमि जोदावा हेलौ गासैबो साब खालामदो नोंसोरखौबो साब खालामगोन आं नामदों देखो एभरिवान गाइस जोदाव की सात फ्रेन्डआव जाव जोदाव ब्लु नांगौ नामा ओमफ्राय जोंना वान्डाफोर गिमा होनदों बिरु माबोरै दं खबर सबर नामदों बिरुने बोला की सिवा और कुछ नहीं है मेरी पास साल्टे बोल रहा है ओके बिरुने फुजाया मा होनदों गोथाव नामदारना फुलमति फुलमतिया वाव फैना वाव मस्ट वेलकाम फुलमति
बेसेबांबा गुबुननि उनाव नुबाय आरो आंबो बेसेबांबा गुबुनाव दिनैसो एलबिखा ओमफ्राय गेबसना मा होनदों गाइस प्लिज अननानै 600 कमप्लिट खालामना होदो अननानै प्लिज नामदों गेबसनखौ लोगोफोर अननानै 600 खालामना होदो एभरिवान गाइस आंनाबो नेटपेकआनो 50% थांलायबायलै एभरिवान गाइस गेबसनखौ सापर्ट खालामदो ओमफ्राय सनजित सार आं उन्दुनोसै दै बाय गुड नाइट अके थेंक इउ स माच माहि रोजा रोजा साबायखर फुलमतिया मा होनदों जोंना मा ओंख्रि जाखो होनदों फुलमति आब' ओंख्रिया जोंना दालि ओंख्रि आरोना आलुजों केरेला भाजामोन जोंना फुजा आब'आ मानो गैया दालाय आगै दंखायो ना नामदों बिरि लाबारा यायो दं एभरिवान बिरि लाबारखौबो सापर्ट खालामना होदो लोगोफोर गेबसना मा होनदों फुलमति सना नामदों ब्लु होदे आसोल नामदों जोंना बिरि लाबारनो र' ब्लु होबाय आङो ब्लु ना आङो बिरि लाबारनो ओमफ्राय जोदाव मा होनदों होदो दे ब्र' नामदों जोदावनोबो होना होनसै र' जोदाव ब्र' नोंनोबो होनानोसै होबाय फुलमतिया गेबसन नामदों वान्डाफोर गेमा अके आब' माहि गुड नाइट नामदों फुजाया मा होनदों दे गैयाबा मानो हरनो आं हरफिनगोन नामदों आरोना बिरु अन थेंक इउ स माच बिरु सार अन वान्डाफोर गेमा अन फ्लावार मा होनदों गेबसन साब नामा नामना मिनिबाय गेबसना मा होनदों गैया गुबुनसोमोन फुजा मेम बियो गुबुनसो बुहि नामदारना बिरु फ्लावारा होनदों मेक्सेला सिदा सादा ब्रा नामदारना जोंना फ्लावारा ओमफ्राय जोंना गेबसना मा होनदों आं हरखायो फुजा बुहि नामदों आरि बसुमतारी आगै मा खबर होनदों खबराथ' गरमलै आब' मा खालामनो फुलमतिया मा होनदों गोथाव दे नामदों आरोना गोथाव नङालै फुलमतिया नोंस्रालाय मा ओंख्रिमोन बिरुआ मा होनदों सनजित साल्टे नों साब खालाम आंनो होनो फिरु सर मैं आपसे ऑल फ्रेंड है रे फिरु सर एवरीवन गाइस फिरू सर को भी थोड़ा सपोर्ट कीजिए एवरीवन एक दूसरे के साथ फ्रेंड बना लो फिरू सर ने ऑन थैंक यू सो मच वान्डाफोर गेमा हेलो पारि नामदों जोंना पारि बसुमतारी आब'आ मा होनदों उन्दुनो ओंखाराखै नामा दाबो होनदों उन्दुनो माने उन्दुनोथ' ओंखारबाय मेगना जाला नै गरमथारना आरो नै फांखा लागासिनो दङ उफाय गैया बालआवसो सासेबाबो गेदाखा जाखायोलै फ्लावार ओंलै गेबसन ब्र' मा होनना बुंगोन एसेबाबो सैमा लान्जाया गेदा होनाया बेबायदि जाखायो बयबो नोंबो फंबाय गेबसन होनना बुंदों आरोना फ्लावारा बिरु अन गेबसना मा होनदों मा खालामदों फुलमति सना होनदों बिरुनि अन गेबसना आंजों हाया नों फ्लावार होनना बुंदों आरोना फिरुआ अन फ्लावारा मा होनदों माबायदि गेद्दा गेबसन नामदों आरोना माबायदि गेद्दानो फुलमतिया होनदों खबरफोरा बोरै दं सनजित खबरा नैलै गोदाव सोरावसो आङो गोदाव सोरावलै खबरा आंना बिराद गाज्रि एकदम खबर सोंबाथाय बोरैबा गाबनो ओंखारलायो आङो ओमफ्राय बिरिया अन थेंक इउ स माच फुलमतिया उन्दुना दं गेबसन नामदों बिरु सारने बोला पाता है मे मजाक किया है रे साल्टे बोलो आपका थोड़ा बुखार हो रहा था ना बिरु सर आपका बुखार कैसे हो गया ठीक हुआ कि नहीं हुआ है बारी सर या ब्र' होनदों बिरिया ओमफ्राय फ्लावारा होनदों आब' अनामिकाया बहाथो दादा सनजित गैया अनामिकाजों रायलायला आङो अनामिकाजों गैला रायलायला खथ' नांलायलायनाय जादों दहायो एलबियाव फ्लावार आं रायलायला ओमफ्राय बिरुआ मा होनदों या ब्र' होनदों वान्डाफोर गेमिया अन गेबसना मा होनदों मेक्सेल नाव बिना नाय फ्लावार नामदों आरोना फुलमतिया मा होनदों मानो गोदाव सोराव जाखो लै गोदाव सोराव मा बुंनो आरोना ओमफ्राय रावबो फुजाया मा होनदों जोंना आब'आ ब्लु होसाय आगै नामदों अके बबेबा थांफ्लांबायलै बबेबा थुफ्लांलाबायबाय आङो मबाइलफोराबो हें जाबाय माथो होबाय दे ब्लु बिरु मा ओंख्रि जाखो नामदों गेबसना नामदों जाखांबाय नामा फुल नामदों बिक्रम दास हेल' बिक्रम दास मस्ट वेलकाम
ओमफ्राय गेबसना ब्लु होदो होनदों अके गेबसन ब्र'नोबो ब्लु होबाय आङो थिग हु आबिबुलरा आदसा ओमफ्राय जोंना फ्लावारा मा होनदों आयौ से गेबसन नामदों आरो ना सना बर' लाइक डान थेंक इउ सो माच फुलमतिया मा होनदों जाखांबाय गेब नोंहालाय माथो खालामदों नामदों जोदावा मा होनदों बेरि लाबार साब खालामबाय नामदों बिरुनेबलाय वान्दा आंनि ओंख्रि जायाखै नामदों आरो ना वान्दाया हादरबाय फुलमतियाबो जोंना नायहरबाय वान्दा अन पाहारिया मादों आलु दालि बेदर दंमोन आगै वान्दा होनदों जोंना गेबसना जाखांबाय फुल दहा एलबिआव नुखादों ना नों फुल नामदों आरो ना बिरुआ मादों त्रिपुरा मे बारिश ही आस बि काल बि मजा वाव सनाया अनन सना बर'आ मा होनदों बिरु ओंखि अन नामदों वान्दाया मा होनदों हेलौ फारिदों सना बर' मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो दे फुलमतिया मा होनदों गेबसन नुदों माथो गगा मोनलायथारदों नोंहालाय नोंसोरनिखौ नुनानै आरो ना ओमफ्राय जोंना माबाया मा होनखो फुजाया गेब सना साफ खालामबाय नामदों आरो ना एरै उन्दुनांसिगोनलै ओमफ्राय जायालै इदिबाबो बेनिफ्राय जोंना सना ओंखि नोंबो सन अन नामदों ना ओमफ्राय लेटना फैबाय जोंना नै ओरैसै लाइक दानदो थेंक इउ सो माच लेटन ब्र आंनि एलबि स्क्रिनाव फैनायनि थाखाय बिरिया मा होनदों अके नामदों आरो ना फुलमतिया गेब होननानै मिनिबाय सनाया होनदों बिरु ओंख्रि मा ओंख्रि जाखो नामदों आरो ना कमेन्ट थालांबाय नामा ओमफ्राय गेबसना मा होनदों फुल साब खालामबाय दै आं दा कमेन्ट हर गासैबो आं नामदों आरो ना सोर दं कमेन्ट खालामदो लोगोफोर ओमफ्राय जोंना सना बर' मा होनखो फ्लावार आगै सना नामदों लेटना मा होनखो जोंना आदैया मारै दं आदैलै नै खबर सबर बिदिनो दङ ओमफ्राय लेटन आदै नों बहा दङ दायो ओमफ्राय फुलमतिया मा होनदों गेबसन नामदों गेबसना जोंना मा होनखो फुजा मेम बुहि बहा खारखो नामदों आरो ना बिरु सारने बोलाय सना जिउ आंनि ओंख्रि जायाखै सना होनदों गेबसना बुंबाय फुल लोगो गैयाब्ला लोगो जादो दे होनदों लोगोयाबो लोगो जानांगौनो ओमफ्राय जोंना फुलमतिया मा होनदों आंनाबो ब्लु होलायनो अके ब्लु होना आङो ब्लु होना होबाय बेनिफ्राय जोंना फुजाया मा होनदों बेरि लाबार साब खालामबाय नामदों आरो ना बेरि नोंखौ फुजा आब'आ साफ खालामबायनो लेटना मा होनदों आं न'आवनो दङ आदसा न'आवनो दं आरो ना ओमफ्राय वान्दाया मा होनदों आं ओंखारथ'नोसै दै सनजित ब्र दसे गेम गेलेनो र' बाय गुड नाइट अल फ्रेन्ड अके जोंना वान्दा फर गेमिं थेंक इउ सो माच आंनि एलबिआव फैनानै सापर्ट खालामनायनि थाखाय रोजा साबायखर थेंक इउ सो माच बेनिफ्राय आंनाबो नेट गैलालायलै गल जालाजोब्बाय जोंना बिरि लाभार प्लिज कमेन्ट करो नामदों ओमफ्राय जोंना बिरि लाभारा आंबो दहायसो साब खालामखादों फुजा नामदों आरो ना नेटआ गल जानानै गैलै फाग्लासो नोंसिनियाव माबायदि नुदों जेनेबा आंनियावथ' नै नेटखौनो गलसो नुलाजोब्बाय खोन्थाहरलाय माबायदि नुदों नोंसिनियाव आंबो दहायनो साब खालामखानोसैना अके बेखौ फरायबाय आङो बेनिफ्राय बोरै जाखो कमेन्टआ थाबथाखो ना माखो आं हमनो हाला कमेन्ट थाबथागोन ना माखोब्रा बोरै जाखो सरि कमेन्ट थाबथाला कमेन्ट थाबथादोंमोन दै गाज्रि दामोन
थेंक इउ होनदों येस ब्र रजे नामदों आरोना गेबसना मा होनदों रिटार्न हरफिनजोबगोन सनाफोरदों टेंशन लानाङा गेबसना बयनोबो रिटार्न हरफिनजोबगोननो बिरु सारनोब्ला भिडिअफोर कमेन्ट करो बिरु नामदों ओट्स दियाबो फैबाय जोंना हेल' हेल' लाइक दानदों थेंक इउ सो माच फुलमतिया गेब दंखायो माथो नामदों फ्लावारा मा होनदों मोजांसो नुदों फात्ता नामदों आरोना बिरु ने बोला ओके ओके बिरी बोल रहा है बिरी ने बोला हिनसाम नुदों ब्र नामदों आरोना ओमफ्राय नङा नेटसो होनदों आंसो होनलायबाय ओमफ्राय जोंना फुजाया मा होनदों आं थांथ'नोसै दै आगै गुड नाइट अके अके फुजाबो थेंक इउ सो माच आंनि एलबि स्क्रिनाव फैनानै सापर्ट खालामनायनि थाखाय सरि एलबि स्क्रिन सोमलांबाय आंनि एलबियाव थेंक इउ सो माच फ्लावारा होनदों दादासो फात्ता नङा मिस्टेक अके ओमफ्राय जोंना गेबसना मा होनदों ओचबि सना लोगो जादो दे प्लिज आंबो रिटार्न हरफिनगोन दों ओचबि नै जोंना माबाजों लोगो जादों गेबसना रिटार्न हरगोन टेंशन लानाङा ओचबि ब्लगा होनदों मा ओंख्रि जाखो सनजिदों ओंख्रिया जोंना दालिसोमोन आलुजों केरेला भाजा ओमफ्राय सना बर'आ मा बुंखो ओंख्रिया दालि आलु सयाबिन सबाय बिमासोमोन ओंख्रि सन्जय आदसा गोथाव गोथाव सना बर' गोथाव बिरु ने बोला ओइ साल्टे कमेन्ट थाब थाब फराय आदसा अके अके ओचबि ने बोला ब्लु होलाय सन्जय अके अके र' बारा मेगना जालायलांला ओमफ्राय सनाया गेबसन अके होनदों ब्लु होलाय होनदों अके सना बर' ब्लु ना अके ब्लु अके ब्लु होबाय अके ओमफ्राय गेबसन होनदों आंनाव मा जाखो नुवासैलै आंनाव रिटार्न होआ लासे गैया सनाफोर नामदों ओचबिया ओइ मा आब' जाखो आंखौलाय आगै होनरा आदसा मा आब' जाखो आंखौलाय आगै होनरा अके अके दे आगै होनगोन दे ओचबि गेबसना मा होनदों सना बर' होनदों गेबसना मा होनदों फुजा मा बुहे बहा थांखो होनदों बिरु सारने बोला सना आंनि बेसे बुजिया बड' बोलराय फ्लावारा मा होनदों गेबसन रावनोबो रिटार्न हराले बेखौ साब खालामनो नाङा रावबो होनना बुंबाय जोंना फ्लावारा ओमफ्राय जोंना ओचबिया मा होनदों गेबसन नोंजों लोगोखा दां आं नों हरग्रोलाय नामदों गेबसना फ्लावार कल खालामलाय नों नामदों ओचबिया अन राजु गयारिया जोंना कमेन्ट दानबाय हेल' हेल' ब्र राजु ओमफ्राय गेबसना मा बुंखो ओचबि बैयावसोमोन बेवहाय गैया रावबो नामदों आरोना सनाया मा होनदों बिरु बिरु ओंखि आंखौ सिनायबाय नामा होनदों सनाया ओचबिया दादा अके अके ओचबि आगै राजुआ हाय ब्रनो हाय हेल' राजु मस्ट वेलकाम राजु गयारि ओमफ्राय फ्लावारा मा होनदों 108 आव नामा गेबसन नामदों आरोना ओचबिया र' खालामनि गेब नामदों जोंना बिरि लाबारा मिनिबाय बिरु सारनि अन थेंक इउ सो माच गेबसना मा होनदों नोंनि खिथुआव नांगोन दे फ्लावार ना होनबाय आरोना बिरु सारनि अन गेबसना अके ओचबि होनदों बिरु सार अन गेबसना मा होनदों बिरि लाबार थेंक इउ नामदों आरोना अके जाय गोदान आंखौबो साब खालामनानै कमेन्ट गारना गालां आं बे होगोन टेंशन लानाङा बेनिफ्राय जोंना फुलमतिया मा होनदों अन थेंक इउ सो माच बिरु सारनि अन थेंक इउ सो माच गेबसना जोंना बर'आ मा बुंखो बिरु जिउ मा खालामदों नामदों बिरु सारनि अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय फुलमतिया जोंना नै माबा हरबाय अन थेंक इउ सो माच फुलमति और एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए थैंक यू सो मच सभी को फुल सना नामदों गेबसना ओमफ्राय सोर दं कमेन्ट खालामदो दे हेल' एवरीवन गाइस माथो साब्रै साबा नुबायलै मानसिफोरखौलाय आंलाय ओमफ्राय जोंना फुलमतिया गाबबायना मिनिबायलै नै फ्लावारा मा होनदों थ' 108 आव कल खालामबासो आंनि खिथुआव थांगोन दा गेबसना मिनिबाय ओचबिया मा होनदों साबखासो गेब नोंनिखौ आंहा नामदों फिरु सारने बोलाय गेबसन आंनि कमेन्ट फराय दं सना नामदों फुलमतिया मा होनदों गेबसन होननानै मिनिबाय
ओमफ्राय गेबसना मा होनदों नोंनियावसो फ्लावार नामदों आरोना नोंनियावसोनो फ्लावार जोंना फ्लावारजों फ्रान्जितजों ब्र अनजारलै मालायसो ओमफ्राय गेबसना अके इट्स बि नामदों आरोना ओमफ्राय वीरू सर ने ऑन थैंक यू सो मच वीरू सर आपका ड्यूटी है कि नहीं है आज वीरू सर ने ऑन थैंक यू सो मच वीरू सर इट्स बी ने बोला है नों आंजों साब गैयाबा बेक हर गेबसन नामदों वीरू सर ने ऑन थैंक यू सो मच मेगना ओमफ्राय वीरू सर ने ऑन थैंक यू सो मच अन थानायनि थाखाय फ्लावारा मा बुंदों आंसो कल खालामनो होदों नोंनि खिथुआवसो थांगोन दे थांगोन दा गेबसन होननानै मिनिबाय वीरू सारने बोला डिउटी नहीं अच्छा बिया मा होनदों कमेन्ट होना फै आंनियाव नोंनियावबो हरबाय आं नामदों वीरू सारने अन थैंक यू सो मच फुलमतिया जोंना गल'ल' नायबाय फुलमति बसुमतारी नों बहानिमोनलाय ओमफ्राय जोंना इट्स बि नोंबो बहानिमोनलाय ओमफ्राय जोंना माबाया गेबसन ब्र'आ जोंना माबानिमोन होनदों नामा ओरै सनितपुरनि ना मानि होनदोंमोन ना गेबसन ब्र' नोङो ओमफ्राय ब्लु लाखिदो होनदों अके फुलमति होनांला आरोना वीरू सर ने ऑन थैंक यू सो मच वीरू सर ने हार्ड डे थैंक यू सो मच जोंना इट्स बिया मा होनदों सनजित आदा आंना 90 थांबाय ओंखारनोसै दै आं अके दे थैंक यू सो मच इट्स बि रोजा रोजा साबायखर थैंक यू सो मच इट्स बि थैंक इउ आंनि एलबिआव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय थैंक इउ सो मच ओमफ्राय फारि बसुमतारिया मा होनदों इट्स बि ब्लग आब' लोगो जादो दे नामदों इट्स बि आब' नोंखौ लोगो जानो थिनदों आरोना नै माबाया फारिया इट्स बि आब' होनना बुंदों लोगो जानो थिनदों गेबसना मा होनदों इट्स बि सना साबधान नामदों फ्लावारा मा होनदों गेबसन जों सनालिजों गुलु गुलु दादा सनजित नों मिथियो ना मिथिया नामदों आरोना आं मिथिया दै ओमफ्राय आं मिथिया आरोना ओमफ्राय वीरूआ अन थैंक यू सो मच वीरू सार इट्स बिया मा होनदों लोगो जानोबा कमेन्ट साब लाइक होना फै बेक खालामगोन आं नामदों जोंना इट्स बिजों लोगो जानोबा साब खालामनानै कमेन्ट होना दोननांगौनो इट्स बिया बेक होगोन आरोना लोगोफोर एभ्रिवान गाइस इट्स बि ने बोला है थैंक यू गेबसन ओंथि नामदों आरोना ओमफ्राय फ्लावारा मा होनदों नंगौ दादा सनजित गुलु गुलुनो नामदों आरोना ओमफ्राय जोंना गेबसना मा होनदों मा ओंख्रि जाखो इट्स बि सना नामदों फुलमतिया जोंना नै नाहरखोमाबाय नाहरनाय माबा हरबाय आरोना एमाजन थैंक इउ सो मच इट्स बि ब्लगा मा होनदों फारि हरना दोनग्रो बेक खालामगोन आं नामदों गेबसना फुल मा जाखो नामदों आरोना एभ्रिवान गाइस प्लिज कौन है कमेंट कीजिए आयदा सोर उन्दुनो ओंखारगो दे कमेन्ट खालामदो गैला मा जाबावगोन ओमफ्राय जोंना फुलमतिया मा जाखो नामदों थफिरा मा फैबाय जोंना फैबाय आरोना थफिरा मा वीरू सारा मा होनदों आं थांथ'नोसै दै सना सालथे ओंखाम जानोसै होनदों ओके वीरू सर ओके थैंक यू सो मच वीरू सर मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए वीरी लाबारा मिनिबाय फुलमतिया जायाखै गेबसन नामदों वीरू सर ने अन थैंक यू सो मच वीरू सर इट्स बिया मा होनदों ब्लुखौ बोखारलायबाय आरो हाखु दाखुनो गावआनो बोखारनो थिनबाय नालाय आं बोखारबाय दे आं होफिनबाय ओमफ्राय सनाया मा होनदों वीरू ओंखि साबधान नामदों वीरू आपको साबधान किया है सना बर' ने गेबसना मा होनदों वीरू सना मा ओंख्रि नामदों फारि बसुमतारिया जोंना जागोन दे आगै इट्स बि नामदों ओमफ्राय फ्लावारा मा होनदों फुलमतिखौ आब' अनामिकाजों सेम मोनो आं नामदों आदसा फुलमतिखौ आब' अनामिका सेम नुयोनो ओमफ्राय इट्स बिया मा होनदों होफिनलाय ब्लु होफिनबाय ओमफ्राय गेबसना मा होनदों अके सना ओंखि नामदों अके ओमफ्राय जोंना
सिमि माइ ब्लगा होनदों गुड इभिनिं नामदारना गुड इभिनिं सिनामाइ गुड इभिनिं टपिरामा लाइक थुबायमोन अके थेंक इउ सो माच टपिराम जोंना ब्र लाइक होनायनि थाखाय ओचबिया हारि आब' नामदों बेनिफ्राय जोंना बिरु सारने बोला है सोना मे रिटर्न कर दूंगा ओके थैंक यू बोला है सोना बर'आ गेब आगै ओंखि नामदों टपिरामा एमबि गैला होनदों अके टपिराम थेंक इउ सो माच दै आंनि एलबिआव फैनानै दसे समब्लाबो सापर्ट खालामफैनो थाखाय गेबसना मा नामदों फुल ओंखि उन्दुनो ओंखाराखै ओंखि नामदों फुलमथिया फ्लावार आरो अनामिका इउटुबनि अनामिका नामदोंना हा फ्लावार आरो अनामिका इउटुबनि नेम नामा नामदारना ओमफ्राय ओचबिया मा होनदों बोखारनो थिनाखै आंदो अके ओमफ्राय टपिरा मा होनदों दसे मेथाइ खनना दं था अके खना मेथाइ दामना दं था आदसा मेथाइ दामना दं गेबसना मा होनदों सना बर' आं एलबि होब्ला फै दै ओंखि नामदों अके गेबसन बर' नोंनि एलबि टाइमा खोन्थाहरलाय आं थांगोन दे बिरु सारा मा बुंखो गेब जिउ बेदसो नामदों आरोना फुलमथि जोंना उन्दुनो ओंखारबाय आं गेब नामदों गेबसना दानो ओंखि फुल नामदों ओचबिया मा होनदों मा होननाय खोनाखो बे दादा सन्जिता नामदों आरोना मिथिलालै मा खोनाखोथाय आङो जोंना फुलमथिया टपिराम दिनैसो नुबाय नामदों फारिया मा बुंखो दंखायो ओचबि आगै नोंनिजों लोगो दंखायो नामदों फुलमथिया मा नामदों उन्दुनो ओंखारथ'वाखै गेबदों ओचबिया आंबो दंखायो माथो आब' फारिदों जोंना बिरिलाबारा हेल' नामदों थेंक इउ सो माच सनाया गेब सना बर'आ गेब आगै लोगो दंखायो नोंजों नामदों गेबसना नंगौ गोथाव ना ओंखि फुल नामदों आरोना आङो दिनै सोरबा एलबि होनो थिनदोंमोनलै बावबाय आं मा नाममोनथाय सिमिमाया मा होनदों मा ओंख्रै जाखो दालि केरेला आलु भाजासो गोरिबा नाहरखांबाय गोरिब र' मस्ट वेलकाम ओमफ्राय गेबसना होनदों अके सना बर' होनदों गोरिबा मा बुंखो जोंना लाइक दान बै नायनो थेंक इउ स' माच गुमै लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ स' माच गुमै बोरै बोथोरा मा ओंख्रि जाबोखो गुमै गोरिब ओमफ्राय जोंना गेबसना मा होनदों आं एलबिखौनो होनो गोसो जालालै आंबो एलबिखौनो होनो गोसो जालाब्रा नै एलबिखौ दिनैसो होबाय आङो ओमफ्राय आगै गेबसना माबाया आं गोरिबा नाहरबाय आरोना ओचबिया मा होनखो भिडिअ नायना होलाबायखै दै सनाफोर सम मोनबानो नायो आं नामदों आरोना गोरिब अन थेंक इउ सो माच गोरिब ओचबिया मा होनदों ब्र' फिरु ओंखि थांबाय नामा होनदों फिरुआ ओंखाम जानोनो ओचबि फुलमथिया अनन गोरिब अन सिमिमाया लाइक दान थेंक इउ सो माच पारिया गुड नाइट आगैमोन अके पारि गिबसना मा होनदों ओचबि ओंखि मा ओंख्रि जाखो नों ओचबिया मा होनदों आंजोंबो भिडिअखौ नायना होदो आंनिखौबो नायना होदो अके आंबो नायना होखायो संगीता ने बोला अके हेल' संगीता ओमफ्राय गेबसना मा बुंखो आंखौ मा गुमै जाला बायखोरा सन्जिब ब्र' नोंलै नै आं माबा गोरिबखौ नागिरनाया नोंखौसो होनफ्लांलाजोब्बाय ओमफ्राय ओचबिया मा होनदों दालि आलु भाजा गेबसना नोंसालायनो आयौ ओचबि जोंहाजों सेम माथो ओंख्रिया एम खाम्फाया मा होनदों हाय होनदों हेल' एम खाम्फा मस्ट वेलकाम गेबसना मा होनखो या संगीता बुद्धि कौन है नामदों आरोना ओचबि अन थेंक इउ सो माच एम खाम्फाया मा होनदों सिमि गोरान सना नामदों आरोना नै सिमि गोरान सनानो गोरिबा मा होनदों मार गरम बोथोराबो गाबोन आरो 5 केजिनि गोदान फानग्रा ओंखारदोंनो बायनो थांनि रना संगीता ने बोला है बुढ़ा हो गया दाढ़ी मारिया बुढ़ा हो रहा है ओमफ्राय एम खाम्फाया 14 लाइक दानदों थेंक इउ सो माच जोंना गोरिबा मा होनखो गोथाव ओचबि ओंखि आंहा मैसो बेदरसो ओमफ्राय टमेट'सो नामदों आरोना गोरिब अन थेंक इउ सो माच
संगीता अन एम खाम्फाया मा होदों ओट्स बि बिमा हाय होनदों फुलमति अन गोरिब अन ओट्स बिया मा होदों नायना कमेन्ट होदो नंगौ दे आंबो नायबाथाय कमेन्ट होखायो होनना बुंदों। गेबसना मा सालथे थामफ्ले गोरा थाफ्लि गोसोम वेलकाम नांबाय आरोना सालथे थामफ्ले गोसोम नांदों। एम खाम्फाया गेबसन सालथे होदों ओट्स बिया एम बिफा नामदों। ओमफ्राय सिमिमाया अन थेंक इउ सो माच संगीतानि हास्राय मराने फुलमतिनि बोलाय आं थांथ'नोसै दै सनजिनो अके फुलमति अके थेंक इउ स' माच। गोरिबा मादों खोनायाखै नामा नों दा सान्दै आं बारा खोनायाखैलै गोरिब र'। ओमफ्राय एम के बिडिया होनदों एम के बिडिया मा बुंखो हाय सनजिनो हाय हेल' एम के बिडि गेबसना दानो फुल होनदों। एम खाम्फाया मा होनदों ओट्स बि बिमा ओंखि मा जाखो माथो मुड अफ जाखो नांदों आरोना। गोरिबा भाइरेल कल दों अके रिया कड होनदों आं खोनायाखैलै माबा गोरिब र'। ओमफ्राय जोंना फुलमति गोसोखौ मोजां मोनाखै आं दानि नांदों आरोना आदसा। ओमफ्राय गावहा आंनि भिडिअखौ नाया एम खाम्फा बिफाया बिखायनो होननानै बुंबाय ओट्स बिया। ओमफ्राय खाम्फाया मा होनो गेब सालथे बाल नों नासो गोसोम नांबाय आरोना। ओमफ्राय गेबसना मा होनो मानो फुल ओंखि मा जादों होनना बुंदों। गेबसना बुंबाय नोंनासो एम सालथे थाफ्लि गोसोम मा नांबाय आरोना। गोरिबा मिनिबाय आरोना। बिराद दै लोंबाबो गगा मोना जायो माथो गरम बोथोरा खस्थ' मारलाय गोजां बोथोरासो गानफब जोमफब सुट मुट गाननानै बेरायनो आराम बोथोर आयु गरमबो गरम गोलोमदै गोलोमदा खम खस्थ' ने अमा बेदर जानाया गजोबफिनो। फुलमतिया मा होनदों जादों माबा मोनसे गेब दुखु मोनदों रागाबो जोंदों होनना बुंदों आरोना। फुलमति दुखु माबोरै जाखो रागा जोंनालै दुखु मोननाङा आंबा दिनै खम रागा जोंदों खम दुखु जादों आंबो फुलमति आंहाबो आरोना दिनैनि दिनाव आरोना। ओमफ्राय एम खाम्फाया मा होनदों ओट्स बि ओंखि बिमा आयु नायो दा मालाबा नांदों। गेबसना मा बुंखो मोजां बोथोर बायदि दुखु गोनां गैया नांदों आरोना। एबि फैबाय आरोना जायखि जाया लाइक दान आदैनो अके थेंक इउ स' माच जायखि जाया थेंक इउ स' माच मस्ट वेलकाम एबि। ओट्स बिया नायना कमेन्ट होबो नांगौ रा एम होननानै बुंबाय ओंथि नांबाय। गेबसना हामा फुल ओंखि नों एम खाम्फाया गेबसन सालथे नों नासो बाल टुनटुलुआबो गोसोममोन माथो बाल नांबाय। ओमफ्राय गेबसना मा बुंखो नायनो नामा एम खाम्फा नांबाय। एबिया बुंबाय हिनजाव मोनैनि दुखुलै आं आदैनो लै आंनाबो गैयाब्रा आंनाबो गैया। एम खाम्फाया मा बुंखो एबि सना जिउ ओंखि जिउ सुमा ओंखि गुड मर्निं नांबाय। बिरि साराव हेल' फेरेन हेल' केसे हे नांबाय बिरि लाबारा। ओमफ्राय एबिया मा होनदों दसेलै आं आदै अके एबि। ओमफ्राय बिरि सारा मिनिबाय। एबिया गाज्रि दामोन दै आदैनो अके गाज्रि मोना आदै जेबो गाज्रि मोना। ओमफ्राय फुलमतिया मा बुंदों साननैसोल' बे मानसिफोरखौ सिनायगासिनो आं बिनिफ्राय बे मानसिया उरायसिदों गेबसना उरायसिदों आरोना। ओमफ्राय एबिया नांसिगोनमोनलै आंनो बुंदों आरोना अके मोनगोन। ओमफ्राय ओट्स बिया मा होनदों थांबाय दै आं बाय गुड नाइट ओंखिमोन अके ओट्स बि अके थेंक इउ स' माच आंनि एलबि आव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय। एबिया मर्निं एम खाम्फा सना होनदों हिनजाव नांसिगौमोनलै हिनजाव नांगौ
आदै नामदारा मोनगोन ओमफ्राय जोंना एम खाम्फाया मा होदों गेब साल्टे ओंलै बाल भिडिअ कल खालाम नायगोन आं नोंनि फुजा बाबुखौ नामदारना गेबसना मा होदों हामा फुल ओंखि नाय नोंखौ दुखु होदों बियो सानसे खस्थ' मोनफिनगोन ओंखि फुल नामदारना एबिया मा होनदों जोंना गुड नाइट अके गुड नाइट ब्र बाय अके थेंक यू सो माच अके एबि बिरिया मा होनदों गुड नाइट अके गुड नाइट ब्र बिरियासो होनदों ना अके बिरिया जोंना गुड नाइट ब्र बायनो अके थेंक यू सो माच एबिया मा होनदों कल फैदोंलै आदै र' अके ओमफ्राय एम खाम्फाया मा होनदों एबि सना ओंखि जिउ थेंक इउ नामदारना थेंक इउ लोगोफोर जोंना फुलमतिया मा बुंखो आंखौ जाय मानसिया बखिदों बे मानसिया इउटुबसोलै हिनजाव मानसिसो गेब गला बे बारा दिन गैला नामदारना सोरलै बेलाय फुलमति सोर बखिखो नोंखौ एम खाम्फाया मा बुंखो ब्र दे थाथ'दो दे बाय गुड नाइट बाय अके थेंक इउ सो माच अके एम खाम्फा रोजा साबायखर आंनि एलबियाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय ओमफ्राय सना बर'आ अन थेंक इउ सो माच गेबसना मा होनदों जोंना सोर फुल होनना बुंदों आरो ना ओमफ्राय जोंना एमबि प्रडाक्सन फैदों आरोना लाइक दानदों थेंक इउ सो माच एमबि मस्ट वेलकाम फुलमतिया मा होनदों दं सासे बोराय मानसि लाजिनो रोङै दा आदसा ओमफ्राय गेबसना मा बुंखो भिडिअ बानायना लानायना हो फुल नामदारना भिडिअ बानायना लागायना हो नामदारना सनाया अन थेंक इउ सो माच सना बर'आ गोदना सादों ओमफ्राय फुलमतिया होनदों मा नाम होनबा बयबो सिनायगोन गेब बिनिखायनो एसे नेथ' नायबावनो आं बे मानसिखौ नामदारना गेबसना मा होनदों बिदिखौ डाइरेक्ट नेम लाना बुंनांगौ ओंथि होनदों ओं डाइरेक्ट नाम लाना बुंनांगौ सोर बियो गेबसना दे फुल नामदारना अके फुलमति नोंनाबो थिगानो जादों एसे नायनाया आरोना थिगानो जादों मानसिफोरखौ एसे टेस्टिंबो नायनांगौ नालाय थिगानो जादों बेनिफ्राय जोंना सोर दङ कमेन्ट खालामदो दे नायदो साथामल'सै सोर दंथाय साथाम कमेन्ट खालाम लोगोफोर एभ्रिवान गाइस गेबसना मा बुंदों गिना लाब गैया रावनि गिना थाजाया अके गिना लाब गैया फुलमतिया मा होनदों गेब दा बुंथ'वा र' बोरै जाना अथ' गोनां लाजिया बे आंखौ गाज्रि बुंनो मोनबाना आदसा बिदिसो होमबा राहुल बर'आ मा होनदों हिनजाव लादो आदा नामदारना राहुल बर' हिनजाव लानो माने मोनालै दानि जुगाव हिनजाव मोना एक्टर जानांगौनो हिनजाव लानोबा एक्टरखौनो जानो हाला माथो ओमफ्राय जोंना गेबसना मा होनदों बुरिफोरसो मोननाय बारा जाबायलै ओंलै गेबसन ब्र फुलमतिया मा होनदों गेब आं जानला मानला गेब आं बे मानसिखौ मोनबा खानायसो सिद्दा आं बिदिखौ आरोना मा सिद्दा आंखो खानाय सिद्दा आं नामदारना बेनिफ्राय जोंना गेबसना होनदों अके फुल नामदारना कुलडाउन लोगोफोर सोर लाइक खालामाखै लाइक खालामना होदो लोगोफोर ओमफ्राय गेबसन ब्र नों दायो बहा दङ गेबसन ब्र न'आव फैयाखैना फैयाखै
जोंना फुलमतिया होनदों दुनियायानो गाज्रि मानसि बे सना बर'आ अन थेंक इउ स' माच। जोंना सना बर'आ बहानिमोनलाय खोन्थाहरलाय। गेबसन होनदों खानाय सिनगोन नामदारा खानाय सिननांगौ सेन्देल माला गाननो नांगौ आरो ना। कल फैदोंमोन खिन्थानो आदसा अके कल फैदोंमोन आरो ना बयफ्रेन्डनि नामा। फुलमतिया मा होनदों ब्लु होलाय दसे सनजिदों अके फुलमति ब्लु अके फुलमति आं ब्लु होना होबाय दै। जोंना गेबसना मा होनदों आं केरेलायावनो दंनो आदसा आंबो बाहेरावसो खारनांसिगोनलै गेबसन ब्र' बाहेरावसो थांसै आंबो। आंसोलै रजेसो होननानै आदसा रजेसो ना। ओमफ्राय गेबसना मा बुंखो सना बर' रजे सना बाजैसो आदसा सना रजेसो आरो ना। माथो महरफोरालाय बेलेग बेलेग बारा हमनो हाया। ओमफ्राय आगै गेबसन नामदो आरो ना गेबसना जोंना मा बुंखो बाहेराव थानायाबो गोरलै नङालै ओंलै गोरलै नङा आरो मा खालामनो आरोना। जों बेंगालरावनो थांफिनसिगोन आङो थांफिनना जादों आरो ना। आरो बेंगालराव आं गोदो मावखानाय जायगा आरो ना पिज्जायाव मावनायमोन आरो ना आङो दा पिज्जायावनो लिंहरगासिनो थांफिनना जागासिनो दं आरो ना। ओमफ्राय सनाया नामदों सना बर'आ ओमफ्राय गेबसना मा होनदों आइ लाभ इउ सना बर' नामदों आरो ना। Thank you so much everyone guys. ओमफ्राय आइ लाभ इउ टु आगै गेबसन नामदों आरो ना। फुलमतिया मा होनदों नोंसोरबो बारा सासे मानसि एलबि होबा देलाय सोग्रा मानसि बे मानसिया बिजों बारा दा रायलाय गोसथो जादोंबो नोंसोरबो बारा सासे मानसि एलबि होबा देलाय सुग्रा मानसि बे मानसिया बिजों बारा दा रायज्लाय गोसो थोजागोनबो नामा आंखो। ओमफ्राय जोंना गेबसना मा होनदों लोगो नांगौ नामदारना लोगो नांगौ जोंना बिबारा दादा नामदाना हेल' बिबार बुं। ओमफ्राय गेबसना सना बर'आ हादरबाय गेबसना एसटि नामा फुल नामदों आरो ना। ओमफ्राय बिबारा मा होनना बुंदों गुड नाइट दादा सनजित अके गुड नाइट। फुलमतिया नामदों आरो ना फुलमति गेबसन होनाया नामा फुलमतिया मा होनदों गेबसन नामदाना आदसा देहासो देलायो नामदारना आदसा। ओमफ्राय गेबसना मा होनदों बाहेराव थानो लोगो नांगौ दादा। जोंनि बाहेराव आं थानायाव ना पिज्जा स्टराव बुहुद बर'फोर दंहैयो आरो ना जोंनि आसाम माबानिनो उदालगुरिनि दङ ओमफ्राय सनितपुर डिस्ट्रिक्टनि दंहैलाबायो। ओमफ्राय फुलमतिया मा होनखो सैमानि फिसाया लाजिया बे गथ' गोनाङानो बिदि सेंग्रा मानसिखौ गोसथोनो नामदों आदसा। फुलमति बोरै जाखो ओमफ्राय जोंना गेबसना मा होनदों मा जादों फुल डाइरेक्ट बुंदो नामदों आरो ना माबाया गेबसना। सनाया मा होनदों आगै ओंखि बिबार बाय गुड नाइट नामदों गेबसना सोरखौ गोसो थोखो फुल नामदों आरो ना। ओंलै गेबसन ब्र' बिदि खोनासंनो लुगैयो ने आद्रा खिजाबाथाय बोरैबा मोनो आरो ना। आयदै
कौन कौन है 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 हाब्रा जाया माथो ओमफ्राय आं ओरैनो बिजों एदावलायनायखौनो बा आंखौ जा गाज्रि राव बुंदोंनो बिखौ नुबा गला बे एबार लाजिनो रोङैखौ नांदों आरोना ओमफ्राय गेबसना मा बुंखो खोनासंनोसो गोसो जाबाय फुल नामदों आरोना थायो अनेक मानसि थायो आरोना मा बुंनो राम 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 सेत्ते हे होननायसो जासिगोन बे बिदिसो जादों फुल नामदों ओमफ्राय गेबसना फुलमतिया जोंना बुंबाय गेबसन बेहाय बारा बुंथ'ला आं स्टिखौ नुबा बुंसिगोनदां आं नामदों आरोना अके ओमफ्राय गेबसना होदों फुल नों बहानि मोनलाय नामदों आरोना अके फुलमति नों बहानिमोन खोन्थादो बिजनिनि पानबारिनि आदसा बिजनि पानबारिनिसो नामा नोङो बिजनि पानबारिनिसो नामा बिजनि पानबारिनि आदसा बिजनि पानबारि अके दे फुल नामदों आरोना सोर दङ एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए थोड़ा सा सपोर्ट कीजिए एवरीवन गाइस कौन मेरे से नया है प्लीज मुझे सब करके मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट्स करके जाओ मैं आपको बैक कर देगा एवरीवन गाइस कौन है प्लीज कमेंट कीजिए जोंना पानबारि नामदों आरोना ओमफ्राय गेबसना बुंबाय नगेनखौ सिनायो नामा फुल नामदों सनाया अन फुलमतिया बुंबाय सोर नगेनलै नामदों आरोना ओमफ्राय सना बर' के वान थेंक इउ सो माच फुलमतिया बुंदों बहानि नगेन गेब नामदों आरोना ओमफ्राय सना बर' मा खालामबाय दङ गेबसना बुंदों आयं दंलै नगेन होनो नामदों आदसा आयं दङ आरोना ओमफ्राय गेबसन ब्र न'आव माला फैगोनब्रा गेबसन ब्र सना बर'आ अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय फुलमति ओमफ्राय गेबसन ओमफ्राय सना बर' साथामल' कमेन्ट खालामदो आरोना ओमफ्राय साबा दं माथो ओमफ्राय सानाया सोर जाथावना जागोन बे ओमफ्राय जोंना गेबसना मा बुंदों बे पानबारि ना बर' बाजारनि बारा खाथिया मिथिया आं दाना बे पानबारि ना बर' बाजारनि बारा मिथिया आं नामदों आरोना गेबसना मिथिया फुल आं नामदों सना बर'आ ओरैनो दं उन्दुना एलबि नायना होनदों आदसा गेबसना जोंना बुंबाय डिसेम्बराव थांनो सानदोंमोन आंदों अके डिसेम्बराव फै गेबसना सना बर' मा ओंख्रि जाखो होनना सोंदों ओमफ्राय फुलमतिया बुंबाय जोंनिया बर' बाजारखौ नाङा गेब खालि मन्दिर गिदिर दं जोंनि पानबारियाव बे जायगायावसो जोंहाना आदसा फुलमति आंबो बिजनियाव थांबाय थायोथ' जोंहाबो बिजनियाव दंब्रा खान्दान मांस दङ ओमफ्राय फैबानो जाबाय गेबसन नामदों आरोना ओमफ्राय सना बर'आ मा बुंदों गेब आगै ओंख्रिया दालि आलु सबाय बिमासोमोन नोंस्रालाय नामदों गेबसना होनदों गोथाव नंगौ ना फुल होनदों आरोना नंगौ ना फुल होनदों ओमफ्राय गेबसना बुंबाय गोथाव दे सना बर' आंना मैसो बेदरसोमोन नामदों सना बर'आ सनजित ओंखि बोरै जाखो देहाया नामदोंना
देहाखौ सोंबायना देहाखौलाय मा बुंनोलै जोंना सना बर' बिदिनो दंलै सना बर' बिदिनो दङ मा बुंनो आरोना बिदिनो दङ ओमफ्राय गेबसना मा बुंदों औ दे फुल होनना बुंदों फुलमतिया बुंबाय पानबारि कालि मन्दिरबो इउटुबाव बे जायगायावनो जोंनि जायगा गेबनो आदसा फुलमति र' मालाबा थांबा लोगो हमगोन आं नोंखौ ओमफ्राय गेबसना मा बुंदों अ गोथाव दे आगै गेबसन नामदों ओमफ्राय गेबसना होनदों फुलमति नामदों आरोना थेंक इउ स' माच आंनि एलबिआव सापर्ट खालामनायनि थाखाय गेबसन बर' रोजा रोजा साबायखर फुलमति थेंक इउ स' माच सना बर' थेंक इउ स' माच एभ्रिवान गाइस थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना गेबसना बुंबाय नों जायो ना जाया सना बर' नामदों आरोना मैसोखौ जाजायानो होजों बिराद मैसो मोनो ना ब्रा गेबसन होजों बिराद मैसो मोनो ने केरेलायाव आंनि लोगो दंलै गेबसन ब्र' आंनि लोगोफोर दङ लहा कम्पानियाव मावोनो आरोना सासे लहायाव मावनाय ओमफ्राय सासेया बाल्टिं कम्पानियाव मावनाय दङ ओमफ्राय सना बर'आ मा होनदों जायो आं आगै गेब नामदों फुलमतिया बुंबाय खालि फुजायाव फै गिदिर जायो जोंनिखौ 8 दिननि 9 दिन गाहाम जायो फुजायानो आदसा टिकिनि अजाया हेलौ नामदारा टिकिनि अजा हेलौ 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 ओमफ्राय मटम म्यूजिक आप कहाँ से हो हेलो मटन म्यूजिक मैं आसाम से हूँ ब्रदर मटन मैं आसाम से हूँ और आप कहाँ से है गेबसना जोंना उन्दुनांसिगोन गाबोन डिउटि दं गाइसनो अके गेबसन रोजा रोजा साबायखर थेंक इउ स' माच टिकिनि अजाया लाइक दान थेंक इउ स' माच सना बर'आ मा होनदों एसेबो मोजां मोनाखै नामा सनजित गैयालै दानो मोजां दानो गाज्रि सना बर' मा रावजों बुंबावनो आं नोंनाव नोंनि मबाइल नाम्बार थाबासो नोंनो खोन्थाहरनो हासिगौमोन आङो ओमफ्राय गेबसना जोंना अन ओइ मोनो नामदों ना टिकिनि अजाया मा होनदों मा ओंख्रि जानायमोन जोंना ना ब्र' दालि ओंख्रि आलु केरेला भाजा आरोना ओमफ्राय आं थांथ'नोसै दै सनजितजों फुलमतिया अके फुलमति थेंक इउ स' माच गेबसना होनदों बाय बाय गाइस फुल गुड नाइट बाय बाय नो अके थेंक इउ स' माच गेबसन ब्र' फुलमति थेंक इउ स' माच मोटम ने बोला है आबो का मतलब क्या है मैं मिजोरम से हूँ आबो का मतलब दीदी मतलब दीदी को आबो बोलता है दीदी बेनिफ्राय फुलमतिया होनदों गेबसन गुड नाइट बाय होनदों टिकिनि अजाया आंखौ सिनायदों दा होनदों सिनायदों आंखौ सिनायदों दा होनदों जोमाव ना नोङो जोमा ब्र' ओमफ्राय फुलमतिया मा होनदों बाय सनजित बाय गुड नाइट अके थेंक इउ स' माच फुलमति आरो गेबसन आंनि एलबिआव गोबाव सम सापर्ट खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय एभ्रिवान गाइस सोर दं कमेन्ट खालामदो टिकिनिया जोमाव नामा ना जोमाव बायदि नुबाय आंबो दोननोसै बारा गैला दे दसे होबावसै आङो 11थासिम ग्रोब होना होनोसै आङो टिकिनि अजाया बाय होनना बुंदों अके बाय उन्दुनोसै नो अके थेंक इउ स' माच आंबो उन्दुनोसै आरोना दे जास्ट दसे 8 मिनिटसो थाना होबावनोसै आङो थेंक इउ स' माच टिकिनि अजा मोटम हेलो मोटम चला गया क्या मोटम जी सना बर' थांखो ना माखो सना बर'आलाय थांखो ना माखो जोंनालाय कमेन्ट थाबथाखोसो ना माखो सना बर' दङ सनजित नंगौ ना नामदों ओंलै माबा सना बर' मा रावजों बुंबावनो माबोरै बुंबावनोसो जाबाय आङो मा रावजों फोरमायबावनो बे जिउ मोनसेखौ सानस'नो हाला बे मुलुग संसाराव थेवबो मिनि खुसि दं आरोना सना बर' थेवबो मिनि खुसि हेपि दं आरोना मा बुंनो आरोना
माबोरै जागोन मा खालामगोन जेबो हमस'नो हाला आरोना थेवबो दं आरोना बिदिनो बेनिफ्राय मोटम म्यूजिक ने बोला है मिजो मिजो लैंग्वेज आती है क्या नहीं नहीं मुझे मिजो मिजो लैंग्वेज नहीं आता है ब्रदर और ब्रदर आप अभी क्या कर रहा है खाना पीना हुआ कि नहीं हुआ है ब्रदर बोलो मुझे मिजो लैंग्वेज नहीं आता है मुझे हिंदी तो आता है ना और आपको भी हिंदी आता है हिंदी से बात कर सकता है ओमफ्राय सनाया माने दुखुमोन आं बिदि मा बुंनो आंबो दुखु मोनो आरोना मालायफोरखौ बेफोरबायदि खोनाबा आंबो दुखु मोनो ओमफ्राय मा बुंबावनो आरोना सना बर' मा बुंबावनो सना बर' आं एलबिखौ दिनैनो लास्ट बायदि सानदों आरोना आङो दिनैनिफ्राय माने गोबावजोंसो होसिगोन आरोना आं एलबिखौ गोबावजों मालाबा खेनसे होगोन आरोना आं एलबिखौ ओमफ्राय भिडिअखौबो बिदिनो सानफ्रामबो आगारनो सानदों हागोन ना हाया नायनोसै भिडिअबो मा जालांनोसै ओमफ्राय कौन है प्लिज कमेन्ट कीजिए साथाम दङ आरोना साथामसोसो दंथाय ना सना बर'आ रावबो गैला माथो सोर दङ दे कमेन्ट खालामदो दोननोसै आंबो होमबालाय कौन है प्लीज कमेंट कीजिए कौन है प्लीज कमेंट कीजिए मे बी एलबी बंद करेगा आप लोग के हिसाब से आप लोग कौन है प्लीज कमेंट कीजिए अभी मैं भी एलबी बंद करने वाला हूँ ओ दे सम हो दे एलबी को नाम दाना सना बर' ओके सना बर' थेंक इउ सो माच एलबी दोननोसै नामा आङो सना बर' कौन है जो मेरे से नया है ना प्लीज मेरा चैनल सब करके लॉन्ग वीडियो में कमेंट्स करके जाओ मैं भी आप सभी को वापस बेक कर देगा टेंशन लेना नहीं चाहिए एवरीवन गाइस सना बर'आ जोंना अन नाम दारा थेंक इउ सो माच सना बर' उन्दुनो ओंखाराखै नामा सना बर' उन्दुनो ओंखाराखै नामा उन्दुनोसैदां आङो लोगोफोर सना बर' थैंक यू सो मच एवरीवन गाइस कौन मेरा एलबी में है सभी को थैंक यू सो मच और जो पर्सन मेरा एलबी में आके मुझे इतना सपोर्ट किया है सभी को दिल से थैंक यू सो मच और मैं आशा करता हूँ मैं सभी को बाद में मिलेगा और बाद में आप सभी को मिलेगा और आज का एलबी इतना ही मैं रखना चाहता हूँ दे होनबालाय दोनदों ओके सना बर' थैंक यू सो मच एवरीवन गाइस गासैखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरोना आंनि एलबिआव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर नेक्स्ट टाइमाव लोगो मोनफिनसिगोन और एवरीवन गाइस नेक्स्ट टाइम पे मिलेगा आप सभी को सी यू अगेन फिर मिलेगा थैंक यू सो मच और बाय बाय